खुलुमबाय गासिबो मिडिया नोंथांमोननिसिम आरो जोंनि बर' रायजो राजा नायगिरिफोरनिसिम आङो बनसुनि जानानै जांख्रिथायारि हामलायथि बावहरग्रोबाय। जोंनि दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जाहैबाय जे बनसुआ 26 सेप्तेम्बर, 26 सेप्तेम्बराव जोङो मोनसे मास गेदारिं, मेगा मास गेदारिं उदालगुरियाव लानो गोनां दंमोन। बे मेगा मास गेदारिंआव गोबां बर' रायजो राजाफोर आरो स्टुडेन्टसफोर बेयाव बाहागो लानायनि खोथा दङमोन, नाथाय बेखौ जोङो पस्टपन खालायनांगौ गोनां जाबाय। दा पस्टपन खालामनायनि जाहोनानो जाहैबाय स्टुडेन्टसफोरनि एग्जामिनेसननि थाखाय बे प्रग्रामखौ जाहाथे पस्टपन खालामथों होननानै गारजेन्सफोरनिफ्राय, स्टुडेन्टसनि गारजेन्सफोरनिफ्राय जोंनाव रिकुवेस्ट फैदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो बनसुआ जाहाथे जों मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन आरो स्टुडेन्टनि फरायनायाव जेबो माने इफेक्ट दा गोलैथों, बिसोरनि फरायनाया खहा दा जाथों, बिनि थाखाय जोङो प्रग्रामखौ पस्टपन खालामनानै 26 सेप्तेम्बराव जानो गोनां प्रग्रामखौ पस्टपन खालामनानै 7 अक्ट'बर, 7 अक्ट'बराव जों लानो गोनां जाबाय। दा जों बेखौ जोङो दिनै मिटिं लिंनानै जों बेखौ डिसिसन लाबाय जे 7 अक्ट'बराव मास गेदारिंआ उदालगुरियाव नलबारि फिल्डआव बेवहाय लोब लोब सुबुंफ्रा फैनानै जोंनि बर' बड'लेण्डनि थाखाय सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लागोन। आरो आङो एज ए बनसुनि स्पिकार जानानै आरो बनसुनि जानानै आङो आंनि आंगो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायो जे लोब लोब लैहोर लैहोर जोंनि बे प्रग्रामाव जाहाथे बाहागो लाफैथों आरो जोंनि सेपारेट स्टेट जे डिमान्ड जे इउएन मानगोनां बड'फा बर'नि बिफा बड'फानि जे आद्रा थानाय सिमां, बे आद्रा थानाय सिमाङा जाहाथे मोनसे समाव फुलफिल जायो, बिनि थाखाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय, बर' रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो खावलायहरो। आरो खालि बर'ल' नङा, जाय जाय गुबुन हारिफोर बर'नि जे बड'लेण्ड डिमान्डखौ सापर्ट खालामबोदों आरो दिनैसिमबो खालामबोगासिनो दङ, बिसोरबो बाहागो लाफैनो हागोन। जों बेखौनो गुरैयै खावलायो। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि, इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन खाम एक्सेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो से बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।